खुलुमबाय रायजो राजाफोर। दिनैनि बे माखासे ससियेल मिडियायाव भिडिअफोरखौ नुनानै आं ओरैबायदि बुंनो लुबैदों आरो नोंथांमोना बे बुंनाय बाथ्राफोरखौ गाज्रि मोननो नाङा। जुदि मोजां मोनोब्ला भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय आरो। दिनै जोंनि बर' हारिखौ दुनियानि माने मुलुगनि बयबो जाथियानो मिथिगौ कि मोनसे गोख्रों जाथि होननानै। नाथाय सम सम ओरैबायदि भिडिअफोर भाइरेल जालाबायोना जोंनि समाजनि मानसिफोरनि थाखाय सोरबा गथ'फोर हमजानाय सोरबा माबा जानाय माने गाज्रि भाइरेलफोर जायो आरो। जाय बिथांमोना बेफोरबायदि भिडिअफोरखौ भाइरेल खालामो बिथांमोननि थाखायबो आं रिक्वेस्ट खालामो कि नोंथांमोना जाहाथे जाय जोंनि जाथिनि डिगनिटि एबा मान सन्माना थांगोन बेफोरबायदि भिडिअखौ हगारनानै गावनि जाथिनि जाय सन्मान बेफोरखौ डिग्रेड खालामनो नाङा होननानै आं लुबैयो आरो। माबा मोनसे समाजनि थाखाय सोरबा गाज्रि मावदोंब्ला नोंसोर समाजनि गेजेरावनो मिथिं दावथिं खालामनानै होमबा बेखौ मोजां खालामनो हायो। ससियेल मिडियायाव हगारनानै गावनि समाजनि कारेक्टारफोरखौ मालायनो हगारनांगौ होननानै आं साना आरो। दा दिनै आं बे भिडिअआव बेखौसो बुंनो नागिरदों कि थांनाय साननैसो सिगां आङो ससियेल मिडियायाव नुदों कि माखासे बर' सुबुंफोरखौ हाग्रा दाननायनि थाखाय पुलिसफोरा लानानै थांनाय आरो। बेसेबां दुखुनांथाव नङा होनबा रायजोफोर। दिनै जोंनि बर' हारिया माने गोबाव सम दावहा नांबोनायनि गेजेराव आरो दिनै टेक्न'लजिया ओरैबायदि हाइ जाबोबाय कि जोङो मोनसे फिसा माबा बिजिखौ सिन्थाय खावनानै माने माबानानै जानो हाया जों। बेनिफ्राय सिखाव खावनानै जानो हाया जों। जेबो माने गोरोन्थि मावनो हाया दानि समाव। ओरैबायदि टेक्न'लजि कि जों गासिखौबो मोनथिजोबनो हायो। दा बेबायदि समाव जोंनि बर' हारिया माने बर'नि जाय रायजो राजाफ्रा हाग्रा दानस्रांनानै दिनैबो गोदान हा नागिरनानै माने संसार जाहैनो नागिरदों। बे बोरै सम्भब जाथावथाव? दा बेनि थाखायनो दिनै आं बुंनो सानो कि बेयाव जोंनि गोदोनि समाव जों सल'बाथाफ्राव खोनानो मोन्दों। दा बेफोर बाथ्राया सैथो मार नामा? दैमालु जोहोलावआ साव होलांदों होन्दों कि जोंनि बर' हारिया माने हाजो खारखो थैनांगोन होननानै। दा बेफोरबायदि साव होनाय बाथ्रायाबो मानि थाखाय साव होनांनाय? जों दिनै जोंनि बर' हारिया माने इउनिटि गैया, खौसेथि गैया। सोरबा सासेया देरोबा सासेया बिराद हिंसा जायो आरो बेखौ बोख्लायनो बिराद नाजायो। जोंनि जाथियाव दिनैसिमबो बेबायदि आखला दंथारो, एकदम नुथारो। दा बावैसो नै दा फिल्मनि एवार्डनि सायावबो माखासे कन्ट्रभारसि सोलिगासिनो दं। बेयावबो नायदो नों। माने जों मालाबाबो खौसेथियै मिलायनानै जानो हाखाया आरो बेबायदि जाथिजों दिनैसिम लेखा फरा गासिबो रोंसेयावबो बेबायदि आखल। दिनै जोङो गोदोनिफ्रायनो हाग्रा दानस्रिं गोबां जायगानिफ्राय ओरै दावखोयै साहा भुटानसो मोनहैलायलांबाय आरोना। दा साननो थाङोबा मा बुंबावनो आरोना। दा भुटान बायदिथिं जायगायाव रिजार्भ दाननानै जायफोरखौ खालि खालामगासिनो दङ बेफोर खालि हाफोरखौ जाय ओरैजाय जे जायगायाव रिजार्भ गैयै मानसि बेफोरसो बायनानै लानो थांगासिनो दं। मानोना बिसोरनाव खुनु मेलेम गैया। हाग्रा दाननाय, हाग्राखौ साफा खालामनानै बै जायगाखौ क्लिन खालामनानै दस्रा फैसा गोनां मानसिफोरनो फाननाय बेबायदिसो आरो। सानबेसे बेबायदि खालामनो? मोनसे हायानो ओरैबायदि भेलु जायो जे जायगायाव नों भेलुखौ खालामनानै लानो रोङोबा। दिनै जों इण्डियानि दाब जायगायाव थाङो नुयो। बे जायगायाव जाय समाव जाय हानि दामा 1 लाखनिबो खममोन दिनै बेनो क्रर हानि दामा बेसेन जादों। आं गुबुन जायगानि बारा एग्जाम्पल होनो सानो। जोंनि क'क्राझारावनो जोंनो उन्दै समनिफ्रायनो थाबोनाय नुबोनाय बे जायगायाव मोनथियो जों। क'क्राझाराव मोनसे समाव जों बुजिसासिमाव आजलि 2000नि सिगां मात्र 40-50 हाजार बा 20 हाजारनि बिगा हा मोनोमोन। दिनै क'क्राझाराव 2 क्ररनिबो बारा हानि दामा जाहैबाय। अब्ला बै रिजार्भआव थांनानै जों माने हाग्रा दानस्रिंनानै एफा एनै जा मैगं मोनो बेजों जानानै मा लाइफआ मा एसेबां एचिभमेन्ट जागोन? जे जायगायाव थांलाय फैलायनि मोजां जायगा गैया, स्कुल फरायनायनि गावनि गथ' गथायखौ फोरोंनो हानायनि मोनसेबो सुबिदा गैया, बेयाव थांनानै मा लाब जागोन जेनेबा? बुजिगौ जोंनि उन्दै समाव जेसेबां माइफोर आबादफोर जायोमोन जोंनि हायाव, नाथाय दा जाला। नाथाय टेक्न'लजिया दिनै मा थिनो? जोङो मुगाजों सोलिलांनो गोनां जानांगोन। दिनै जोङो बै समाव जेनेबा गोबोरखि हासार माबा माबि होनानैनो जों आबादखौ मोजां खालामनो हायोमोन। दिनै गोदान मुगायाव माखासे इउरिया हासारफोर होनानै जों आबादफोरखौ मोजां खालामनो हानि भिटामिनफोरखौ बारायहोनो हायो। बेफोरबायदि खामानिखौ मावनो हायो। दिनै जों
इउरिया हासार बा रासायनिक जाय केमिकेल बानायनाय बेफोरखौ होआ होनबाबो जाया। जों दिनै जेसेबांनाखि जानाय लोंनाय क'क्राझार टाउनावनो होन बाखि टाउनावनो होन जेसेबांनाखि मैगं थाइगं फ्रेस फैदों बेफोरो गासिबो केमिकेल होनानै बानायजोबनाय। जोंनि बर'आ साबेसे सोर मैगं गायनानै जायो बेखौ साननानै नाय नोंसोर। बेनि थाखायनो आं लुबैयो दैमालि जोहोलावआ साव होनाय बाथ्राया बेयो नंखाय नङा। जों एना एनिनि थाखाय आरो अलसियानि थाखाय आरो जों गावनि माबाखौ समाजजों लोगोसे जुगजों लोगोसे सोलिलांनो लोङैनि थाखायनो जों सानसे समाव जानो हागौ बे हाजो खारखो थैनांनो गोनांबो जानो हागौ। दा जों बेखौ गासिबो मोनथिजोबसेयावबो बेफोरबायदि खामानिखौ मावबा अब्ला मा खालामनांगोन। दा दिनै जों बिटिसिनि सरकारखौनो होन जायखौखि जाया जों रावखौबो ब्लेम खालामनो हाया। जों पाब्लिकआ जुदि एवारनेस गैया बेफोरबायदिखौ दिनै इण्डियानि गुबुन गुबुन स्टेटफ्राव लाख लाख क्रर बिफां गायनायनि प्रजेक्ट खालामगासिनो दं। नाथाय जोंनिथिं मा हाजार हाजार बिफांखौसो दानफायगासिनो दं। दा जोंनि माखासे बेफोरबायदि गोरोन्थिनि थाखायनो उन समाव जोंनि जायगायावबो अखा हायै बा गरमसिन बांद्राय बोथोरखौ जों मोनहैनो हागोन आरो। दा बयबो मिथिखासिगौ माखासे भिडिअफ्राव माखासे गोबां मानसिफोरबो बुंदों। दा बेफोरनि सायाव नोंथांमोना मा सानो कमेन्ट्स होबानो जाबाय। सानदोंमोन जे इनक्रोचमेन्ट खालामनो नाङा, रिजार्भआव हाग्रा ओनसोलाव रायजो जाब्ला माबादि आलाय सिलाय जायो बेखौ बुजायनो सानदोंमोन। मिथिंगाखौ रैखाथि लाखिनांगौ बेखौ बुजायनो सानदोंमोन। हाग्रामायाव जिनाहारि फिल्म दिहुनलायनानै रायजो राजाफोरखौ नायनानै बेखौ बुजिथोंसै होननानै दिहुनलायदोंमोन। दिनैसिमबो जोंनि मानसिया माने हाग्रा दानस्रांनायाव दिनैसिमबो गुनजेरा जोंनि समाजाव जोबाखै। दा गुनजेर देवानिया जेब्लासिम थागोन अब्लासिम माने बे माबाखौ इनक्रोचमेन्टखौ जोङो बन्द खालामनो हानाय नङा। थेवब्लाबो जोङो नाजाबाय थादों। जोङो जेब्लासिम माने हाग्रायाव मिथिंगायाव अयथासार खालामगोन अब्लासिम जोङो जोंनि इभिक्सनखौबो जोङो नागारनाय नङा, गले गले खालामबाय थागोन। भिडिअ भाइरेल जानाया बबे साइडनि बबे फरेस्टनि? बियो भिडिअ भाइरेल जानाया दुर्भाग्यजनक। बेखौ चिरां डिभिजननि आन्डाराव जानाय जाथाय होननानै सोरबा सोरबाया अपप्रचार सालायबाय थादों। दा बे अपप्रचारा सैथो नङा। बेयो चिरां डिभिजनाव जायाखै। बे जाथाया जादों गलटगाव डिभिजननि आन्डाराव धलपानि दैमानि सोनाब हाब्राङाव बे जाथाया जादों।